लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय भिडिअ स्टार्ट खालामदोंलाय स' हाय लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामि आरो सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो माथाम जागोन ना? जाया पामप्लेटा इसानो सेरसे गैला ना हरखाया बाजैनो हरखाया दुब्लियाव इखौसो जासिना फैदो इनोसो आङो गोदोरखादे गाबोनबो सारा संनाय सारगोनलायनो गोदोर थिदे बाय लाग्रायानो रावबो गैया जाहैबाय ना जाय हमनो हायो इनिनो बाजै मानो बोला ओइ नारजि ओइ दंफांनि सिंथिबो दंफांनि जाया थांजोबखो फाफाय जानाय दैखौ सारनो होदो नोंखो हाब्रु थिखोना हो बबे नामा हाब्रु थिखोना हो माखासे फिथिख्रि नानो ओंखारबाय ओंखारबाय फंबाय मासे गिदिरानो दङ दा मा आदा इजागोन रुको हर होमबा आरो मासे नांबावगोन नोङो ओइ र' दा लांनो हागोन खम दङ दे हरजोर ओइ साराखै नङा हरजोर नाय रवान दङ बाय गोदोर इयो आहा ना फाननायनि फैसा हम औ लकेल फिथिख्रि ना मासे मोनबाबो फानथ'लानो मा नाखो मागुरसो ओइ ओमफ्राय इखौनो हरदो मालिका नालाय आरो हारसिं होबाय थाद' मोननै जागासिनो नायबाय बिदिनो जायो र' बेखौ लगायदो दे अभी खत्म करती हूँ टाटा बाय बाय ले लेना टाटा बाय बाय फुख्रिखौ नै सारजोब्बाय जोंहा दिनै दे थार फिथिख्रिया गिदिर गिदिर न' गथानोलै होनांगौमोन दं दैया लागोन ना गामला दे सार गामला नांगौ
এইখিনি এই পানী থাকা অলপ এইটো আগত চাচোন আছিলে এটা এই আছে এইটো আগৰটো চাচোন এই অলপটো এয়া পাইছি কি মাছ পুঠি মাছ চাচোন ইফালে একবাৰ দেখাই দি কেমেৰা পালি দেখাই দি ইফালে এটা হাগৰাটো তই কিবা হৈছি জংঘলটো এই দেখো মাছলি মিলা হে ফিছ গৰাই মাছ थांदो ओइ नों खोमागोनसोलै नोंसोरसो मा खालायो माखो सायना Rayo ngarah ini mencium di merot. Mana ya? Ye, gong genang, tadi genang. Arle singi dia le. Tunggu ya. Yang udah kenokon. Kaita, magurnya ya? Ini. Maba. Masuk ta. Sota? Ngai singi nak lain ba sang gidir. Tere kendi. Ro. Iya, gau ngomong. Gau sang nanti asyik guna dengar. Beberapa harus nih gau zaba. Nah, singgi. Ana aja singgi deh magur dekian kama, mereka madi magur singgi nami cie jenaba. Gelau kuno koi naya mari bisa gelau. Ekian haruhon. Wah, ini pakalaran koi pakar. Tapi pakar dengar role yang tuh apa nengku. Mau kemana mana? Ai thằng pokoknya nang karena homi thang. Masih mana nak? Engkar homi thang. Kita dah bos dah kan apa? Karena tu sudah berapa kali. Napa tu sudah tu nak kena mang. Isur sugun deh. Singkin ya tiga. Cia i. Dugi deh se. Nih lah. Dia mama kedenang di bar nenggung. Maya udah nih. Saya. Jainan. Gini ke Jaina dan pincai mata mau susah kan nih. Sarap apa nih? Oh, mata mau mata gitu pak. Pas petaka. Masih. Masih au iya enggak? Bah. Tidak. Mana sepon rusuh nih tak kasih kan kok? No. Ada gizi. Masih au itu lagi. Mani ke jan phai ban jabai. Leo. Mini sih nama itu lai bileo. Lai bile na mi gan nang Lai bileo mini sih ni. Tahu baik. Tahu agak hali hu kamai dengar. Iya. Hali hu tahu sungkri hu. Boria dah kadale boria nu kadane yang. Isu ke waktu tan jenjar dah kena riga. Dan neng bukong nana ya. Boria testi dah kasih kenal ini. Kasih tar neng ngore. Kasih tar agun dah. Gaya kasih tar. Gedan haldi lah bu. Ini. Kuriau. मैंने से इसका नाम भाई वाह ओमा नवाले बर्मा दावा बजाइए रतपुर में मुझे ये क्या है हल्दी नींबू खाए नीमक दिया हाई ले ले ना ओ हाई हल्दी है ये हल्दी है नहीं या और ये लगाता है मागुर नानी भी दी ने ये म्यूजियम ले वो म्यूजियम अंगूर फले दिरत और अभी तेल देगा है इसमें तेल दिया है जाबाय दे सांफा बोले नामा थाव नांगौ इयाव दै सिजिबो ओंख्रिया ना नुनायफोरा आं इदिनो जानो लुगैजोबाय ओइ इदि गोथां जायोथ' र' मालाय दे जाना नायनाय मोनामनाय मोनगौ र' जोङो आयो लोगोफोर दिनै मबाइल केमेराखौनो हमनो थाखाय टाइमखौनो मोनलायाखै एकदम दसे खारथिं लादो आरो आङो ना नङाबाथ' भिडिअखौनो मोजाङै खालामनो हायाखै आं दिनै ओमफ्राय बिथिंजाय संगासिनो दाउ बेदर लकेल दाउ दालिया मोनबाय आंनिया ओंखामाबो मोनबाय दायो साहा फुदुंगासिनो आरो लोगोफोर लकेल दाउ मा नायदो खासिथारा गैयाथ' र' दाउआनो जाजोब्बाय दाबायदि आरो थैखायोना दंफांफोराबो दैज्लांबासो आयो मासे नङालाय बनदो ओंखाम संना जानायानो धेमालि नङालाय मा दाबनिखौनो खोनाबाय मादि मोनबावगोन बिलाय मोनो टेनसनखौ लाना नोंसोरखौ न' बेसेबां दै दोङो न'खौ होनबा न'खा इसोर नोंसोरलाय मा दोङोखायोलाय थैयानो थायाना इसोर नायाव मोनबाय जोंनिया नाया नै जानोसै दायो मोनबाय नाया ओंख्रिया मागुर नाजों खोदैमोन ओमफ्राय हायनानै हैजोब्बाय आरो ना ओंखाम जाबाय ओमफ्राय आङो भिडिअखौनो खालामनो बावगारना थादों ओमफ्राय दायो खोन्थिबाय आं नोंथांमोननो नै रोसि गैयालासिनो ओमफ्राय दायो रोसिखौ हैफिनसै आं इसोरनो नै लोगोफोर जोंहानि बेसरा माला बिबार बारगोन बेयाव रैमालिजों सन्दनाथ' फट' थिखांनो नेगासिनो नैला थिनिबो नायनो फैलायलायदो बिथांमोना बेसरखौ मोखौआसो जादों ना मासो जादों माला बिबार बारबावगोन देसन
ओइ नै माबाखौ मादि नुनो नायना सानखौ खिन्थु रियेलाव बिदि नङा ओमफ्राय मबाइलाव मादि नुदों न' बैग्रि जानो थांनायदो जों खाथामबो बैग्रि जानो साथामबो थांगासिनो लोगोफोर ओंथिंजाय नै इंलिश में बात करो लोगोफोर जोङो इंलिसाव रायलायगोन होननानै बुंदों आरो ना दिनैनिफ्राय इंलिसाव रायलायगोन जों खाथामा लोगो मोनबाथाय स' दानिफ्राय टाइम स्टार्ट नैबे बैग्रिया गोथाव जायो जोंहा मम्मीनि सेन्देला नैया जेराव थाङो इयावनो सुना गालांखायो दा जेराव थाङो इयावनो सुना गालांखायो ओमफ्राय जोंनि बेसरखौ गारला जोब्बाय इखिनियाव गायनायखौ इनाव मायबा मोननाय जाबाय खायथां आंनो इनि थायनायखौ नोंसोर खानाया गोजौ माने आं गाहाय ओइ बेटायसो गोदागौमोन आं ले माले ने ओइ नहीं ऊपर में तुम्हारा ऊपर में देखो वो वाला ओ अरे एक ठू ने लोगोफोर टेस्टी थार स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोना नानानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ नै लोगोफोर आइनि सेन्देलखौ जोङो इयाव थिखांनानै गालांथ'बाय ओमफ्राय आङो दय बेसराव खासे गथ'से हाबदोंमोन नालाय बेसरथि मानो थांदो ना रायनायनिनो ओमफ्राय सेन्देलखौनो मायावबा गारना गालांबाय ओरैबायदि हामा गथ'